खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायाबो 70थि भारत उदांस्रि सान 15 आगस्तखौ धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि मावखुलियाव गाजा गोमजायै फालिदों। दुलाराय भारत हादराव दिनै भारतनि 70थि उदांस्रि सानखौ फालिदों। दिनैनि भारत उदांस्रि सान फालिथायखौ बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि OST सुक्रेश्वर गयारिनि मासि सामलायनायाव हादरारि फिरफिलाखौ बिरहोयो खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया। भारत उदांस्रि सान फालिनायावनो जर'खा आलासि महरै नुजाथियो खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारी, माननि आलासि महरै लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारिजों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमाफोर SP बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', जनाय ITDPनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, आइजो अनसाय आफादनि लेङाइ नेहाथारि सुबारानि बसुमतारी, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे हाबाफारियावनो गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे समाज सिबियारि आरो ओनसोलनि गोबां फोरोंगिरि फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि भारत उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथाया जायगायारि फरायसालिनि आरो हारिमुआरि आफादफोरनि गुबुन गुबुन हादोर अनफावरि हानजा मोसानाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियावनो आजिरा मोननाय गासै सा 45 फोरोंगिरिफोरनोबो मान बावनाय हाबाफारिबो लानाय जायो। जोङो भारतनि गासैबो नोगोरारिनो जोंनि बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनिफ्राय मोनसे मान बावनाय बयनिसिम जासिग्रोबाय। दिनै जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अफिसनि लांगोनायाव काउन्सिलनिफ्राय जोङो 79 जेनाखि इन्डिपेन्डेन्स डे भारतनि बेखौ जों गाजा गोमजायै बेहाय फालिदों। बे फालिनायाव जोंनि मानव गेदेर चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनिस्टार बसुमतारी फिरफिला बिरहोनाय गेजेरजों भारत हादरनि फिरफिलाखौ बिरहोनायनि गेजेरजों जों माखासे हाबाफारि लाबोदों। बेहाय जेनाखि जोंनि जानाखि माने नैबे ओनसोलाव बिसेसकै धेमाजि जिल्लायाव थानाय जोंनि जानाखि सुबुं धोन रिटायार्ड टिचार्सफोरखौ सा 41 फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो मान बावदों। बिथांमोननो मान बावनो थांनायाव जोङो मोनसे मान बिलाइजों लोगोसे मोनसे ममेन्ट' मोनसे जोंनि काउन्सिलनि एनुवेल रिपर्ट आरो सिनायथि होननाय मोनसे बिजाब जों बिथांमोननो हरफादों। बिथांमोननि गेजेरजों आरोबाव बिथांमोनखौ मान बावनायनि उनाव जोंनि बे ओनसोलाव गुबुन गुबुन जायनाखि फसंथान बिसेसकै जोंनि स्कुलफोरनिफ्राय जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लादों। गोबां हाइ स्कुल थांनाय दिनफोराव जाय बिथांमोना बिहोमा होलांदों जोंनि हारिनि बर' हारिल' नङा गुबुन गुबुन हारि माहारियारि जोंनि खाथियाव थानाय जेसेबां हारि माहारियारि गुबुन हारिनिबो बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। बिथांमोनाखौबो जोङो दिनै बे मान बावनायनि गेजेराव रिटायार्ड टिचारफ्रा बिथांमोनाबो दंमोन। बिथांमोनखौ लाखिदों, जों बर'खौ लाखियाखै, बिथांमोनखौ लाखिदों। आरो पेट्रियटिक डेन्सफोराव पेट्रियटिक संसफोराव गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो बाहागो लादों। आं सानो जोंनि खुंथाया गोदानब्लाबो 2021 मायथाइनि जानाय फेब्रुवारि दानाव जोनोम मोननाय बे फेब्रुवारि दाननिफ्राय दिनैसिम जेसेबां बोसोर जाबाय जों गोबां जानाखि हाबाफारि बिसेसकै काउन्सिलनि हाबाफारियाव गुबुन गुबुन हारिफोरखौ लिंहरनानै जोङो फालिबाय थादों, बाहागो लाबाय थादों। आसा खालामो फैनाय दिनफोराव रायजोफ्रा नोगोरारिफ्रा मदद होबोबाय थालांगोन आरो जोंबो हानायखिनिखौ जोंनि खुंथायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिफोरखौ मावलांगोन। आरो खेबसेबाव नोगोरारि बिथांमोननो बा बे ओनसोलनि गासैबो गोरों गोरा बिथांमोननो काउन्सिलनि जानानै हेपि जानि इन्डिपेन्डेन्स डे बेनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। गोजोन्थों।